गोजोननि नोगोर जायखौ बुङो बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझार नंगौ क'क्राझार जिल्लायाव दायो गारि मटरनि अनजिमाया गोबां जाबाय। क'क्राझार सहर ओनसोलाव गारि मटरफोरनि खारनाय एबा हान्थामेलानि सुबिदाया एसे साबसिन जाबायब्लाबो नाथाय गारि मटरनि खारनाया नेमखान्थि गैयै बादि। मानोना क'क्राझार ट्राफिक पुलिसनि नोजोर थासेयावबो साफ्रोमबो फिसा फिसौ जाथायफ्रा नुजाथिगासिनो। दिनैबो सहर बाहागोआव फुंनि समावनो मोनसे गिथावना जाथाया नुजाथिदों। गंसे फिसा गारिखौ रैखा खालामनो थांनायाव गंसे ट्रेक्टरा लामा गेजेरावनो बेलथायो। अदेबानि बे जाथायनिफ्राय खुनुरुखुमै जिउ रैखा मोननो हायो माखासे लामा हान्थिग्राफ्रा। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारिनि गिदिं खननाय लामायाव गंसे हा लाबोनाय ट्रेक्टरा गोख्रै खारबाय थानाय समावनो गंसे फिसा कारखौ रैखा खालामनो थांनायाव बे जाथाया नुजाथिदों। थारैनो बुंनाया गोनांदि सहर ओनसोलाव फिसा लामाखौ नुखानानैब्लाबो खायसे सुबुंफ्रा गोख्रै गारि सालायनानै गावखौनो हिरो दिन्थिनो नाजानायाव गोबां जाब्रबथाय जागासिनो। बबेखानि मोजां मानसियाबो जिउ गोमानाय जोखोम जानायजों भुगिनाङो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।